बुफां वन महोत्सव बुफा फांसा तांकै फांनै मा गायनाय तांकै मा गायनाय आबो रिजन जों मा बुजिनाय जों दिनै आसे ग्लोबाल वार्मिं रंगै जों जे साकसना तुफलावै आमां सिमांनि ह हाबनो गिसि पाइलेव एसि पाइले कुला पाइलें तमानि आबो रिजन दंगौ दा बुफां ग्रै जों बन अक्सिजेन माननाय जों बरन साकल माननाय बरन नबार माननाय आबो रंबनर वान सुथाय दंगौ तांनि केनाव ताबुं सिमेन नं जे स्कुल नं जे सब्जेक्ट दंमानि आरोबो all topic rok norok manai gahan bagai norok kami wo jani jani nogro hobo khom rok kaimani yagulo bo bufang torjangnai bothai thaijangnai sakal mejani bufang rok bosong kainani nango hediba nge sabo norok chini student bisingo bufang hamjaku yak sali student bisingo bah very good norok bisingo ang bo khorsa tonga bufang hamjangnai bisingo ang jeja thangkai बुफारी नार्सारी नुख बुथागे बुफांग पाये आं फ्लाइट फाइके बनआं बुसागे बावे रुतु फातरमनि बुफांग आसगे हामजागो आं बुफांग गामान बागै नरमा हागिनो हामबाय दो गावमागिनो जों बुफार गायनो नांनाय जिनि जे जिनि आमसाइ रगबो जों अमा हागिनो जों जिनि फ्रेंड्स जक तंनाय रनो जों अमा हागिनो मा सानाय नंनि फ्रेंड्स मा सानाय जों काइसे बुफांग नस तंखायते दुइटे बुफांग जों माने काये जों बनो उस कत कलम माखानाय देखे आबु फां जुदि बुथाय थेनाय के नर बुथाय मासानाय साकल माननाय नबार माननाय अक्सिजेन माननाय गारन सिम जों ताम ताम मानि दं जों बेबाल चिनि बागै जों गाहाम आमन बागै जों अ सिस्टेम जों सिना नांनाय आन बाय बिसि कलकक सालिया हायनो हाय आबन लगी लगी जों गाहाम परिनो नांनाय गाहाम परमेन्ट बिसिंगो नर अ जागा चिनियाव खाकी ड्रेस सुनजार नुखना 3 स्टार थेबाजार 2 स्टार थेबाजार हेदबा आरो बिसि गाहाम गो परखे नरक फरेस्ट रेंजर फरेस्ट ऑफिसर कोटो कोटो रोबो माननाय आउन बगै नरक जतनो गाहाम एजुकेशन नानान बगै नरक साकसना बेलेखेनो पॉजिटिवली ना होय नरक मा परिनाय गासनो सितुं जतनो हामबाय खुलुमबाय।